long left thangsa chaba jala juni khamena kha kam lan chogo ubane kha kam phaine jotor kha kam lan chogo ramata long left baga long left baga long left baga ke ramata ke hambai sini media person no जों तिनी और 500 बजे रतनमणि पारा पातिसरा 3 नंबर वार्ड और जगह जों 500 बजे और तिनी चिनी जॉइनिंग प्रोग्राम और जॉइनिंग को तिनी 16 फैमिली नि 54 बुथार्स बीजेपी ते सीपीएम आईपीएफ या करिने चिनी बुबाग्रानि बाना रमफाइका गाय अ जगह तबक चिनी गरबुक सब डिविजन नङै 500 बजे चिनी बरम गनां ब्लॉक प्रेसिडेंट हिरन मैत्रिपुरा दे वाइस प्रेसिडेंट मलिता मोहन त्रिपुरा दे अ जगह 500 बजे चिनी सेंट्रल नि सेक्रेटरी तपन बाबू तपन देपरमा 500 बजे नि मीडिया न हामबाय जों दिनै कायसा गरबुक सब डिविजन नि पाटिसरी बीसी कायसा आलुतला एलाकाओ कायसा रत्नमणि पारा अ जगह फाइसुं इनि चिनि तिप्रा मथनि जॉइन प्रोग्राम गरबुक सब डिविजन नि के जों दिनै और बीजेपी ते सीपीएम याकारै के 54 भोटार तिनि तिप्रा मथाव फाय सिनि महाराजानि बाना रमफाइका के जों दिनै ताइबो कसानाय जे सिनि ताइ सीपीएम बीजेपी खाइनाय रौनो अरबो जों कसारै तंगो ताबो सिनि तिप्रा मथानि दूर के भी खाइबो तंगो ताइ डेली सिनि तिप्रा मथाव फाय बाना रमफाइ तंगो आरो भाई ताबो जे सिनि तिप्रा मथाव फाय हरम बरबो दाति फाइनि बागै जों रिक्वेस्ट खाइनाय ताइ और जे आलुतला बिसि आरो जे सिनि तिप्रा मथानि वारियर्स र खूब काहामनो काम खाइकार सिनि और तंगो सिनि जे बर्न किशु त्रिपुरा ताइ एबो गोबांमा ओ बिसिनि जे आदम रक जे सिनि बबानि वारियर्स रक और गोबांमानो काम सामन काहामके खलायो आरो जों बनो धन्यबाद मारगो ताइबो बनो 4-5 दिन परे के बनो हाय ताइ कांग्रेस तंगो बीजेपी रक फाइनाय हिनि खानागो के आफोरबो जों फाइ ना फाइनाय के ताव किसा बनो जरा पबे बाय बर फाइनाय दंखा आनि बाय जों बर जॉइन प्रोग्राम तिनि जों सकायजा तो जों तिप्रा मथारि त 2023 नि बागै जों जे महाराजानि चौबानो कतर खाइनाय ए कतर खाइनिबो ताइ जत आदम रबो फाइ दंगो अरनो कक सागै आनि कौनो और पाइरेखा सिनि तिप्रा मथा आइ लक्थुं बुबाग्रा आइ लक्थुं क्या महादापी माया रना हिंदी महामाया आखले ने अब बीजेपी त 5 वर्ष बखरेका महा दीर्घ को माने र यातेगे ने तब जातेसे नथादारे जीवनी जता सौ खाइबा सालानायका जाते सौ खाइबो तावसुदलाले 70 वर्ष का जखनो जे खलबाय खिबि गाला मानाय रनाय जेफा म थाना जेफा जों रनाय जोंनि राजा माथाना जों नारनाय नारबाय जों उफेनि जे जुत फैनाय उबाग्राके नि जाते तिप्रदारि जों मन नारिया इखसिनि उपाय करि जों जतै हा यसो आनि खौन मथाखा यस आगा नैले नों तिनि रे फाइ माने नों बो पार्टीनो याकरै फाइ तिनि उबाग्रा 25 बोसोर आं सिपिएम खायका आनि याकबाय आं मेन बास खाइ दंगो आं बल सादारिया आं साबुतांनि दाबि बुय आं जा सुइरोखलाय बुरुं मांग आगा दंग इतमाला आं सिपिएमबो खायलिया बिजिबो खाया बुत थाखेरोखा आनि साराय दिमो ताबो माले ए तेबो बो सानालो प्राइ मुखा अबु नुखा उनेका सिमाने कमिटमेन्ट खा अबर बागै जेति फाना जीवनो फारो थै फाना थुइतो फाना हासितो नि राजा महाराजा न कामपुर राजगिरि आ त दलतिबिगा आनि नुगो तो 6-7टा बुतुंगो पुरा फेमिली आनि परिवार छ अब माने आमुको दुईटा जों तीनटा आनि साराको तीनटा पुरा फेमिली आनि 8टा 9टा गाति बसाय कुना जिबु छिन्तो नागै पुरा पुरा एक दल पेसुं महाराजा मारनाय दुई माखना आनासर मार खागा आं कुनो आव बुरो गय आनि बसाना चाकेर नानि आबो खायानि लामा नानानि गारि नानानि गुरा नानि अकौया बाइथिं साम गामतां बस सामुन राइदन नागैसे राजनीतिबो खाइगो पार्टीबो खाइगो जातिबो खाइगो अवश्य बिकान काउन्स सारगै जतन नङ किसान कष्टं जाखा अनि तिनी बागै नस्कुन फोरना बुरुना फोरना थांजानि गै न कष्टंगो छात्र पढनानि खलाय मास्टर फिसा कष्टंगो
kesang kung nau buksa kostum da korban non sen bilaya hambai kaksanma nongna sibaya paro joto nang dos mundel nang soto nang sida nan komdo DPI50 약간 패널 카바이 코바이 람송고 DPI50 CPM 약간 패널 이런 카바이 코바이 람송고 바그라 롱랩 바그라 롱랩 파티야 롱랩 아가미 바로 BGPI50 약간 돌레 패베데 BGPI50 약간 돌레 패베데 바그라키 속태는 무슨 신이야? 돈 많이 되니. 아무데나. 리젠드를 뭐 아르카이샤 누톤 সংগঠন 뭐 খানি নাগা কাজে 정부는 신이 나간 মহারাষ্ট্রের লোকে মানুষে 이 হাবাই চিনি দখলসং মুক্তি মানসনে দাখরব কোন পলিটিক্যাল কোন রাষ্ট্রীয় লিডার তীব্রাক সাকিলিয়ে লড়াই করতে হো হিনে আখে কক সমাই হো গণমুক্তি পরিষদের নেতা নিনিতাবু যে এমপি বর্তমানে রেভিটি মোহন ত্রিপুরা বুকুং বারানে বাগাই লড়াই খাই হিনে কোনদিন কক সামাইয়া ব কক সাহালাই নাই জিতেন্দ্র সুধীর সাথে সমান সামাইয়া চিনি মহারাজা তাঙ্গি সমান বিনি কারণে ই হাসাকা দয় 184 জন রাজা রাজত্ব খাই থানজা जों हानि भाषा बांग्ला बाहाले हिनो भूमिपुत्र যারা ভূমিপুত্র আদিম আদিবাসী বিনিনো ই হানো মানানি বাগৈ অধিকার মানানি বাগৈ শিক্ষা দীক্ষা নিনি এডুকেশন যাথাই হানি ভাষানো অধিকার তাখরো বুকর जों नु खंसानो ताखोतों सिदि लेफ्टि नु खंसानो जों ताखोतों सिदि माखो माथां माया होतों रेगा रांबाय जों लुप तां सिदि ताखरो बुकर फाइदि ताखरो जमा खय सिनि महाराजाना कैंडिडेट जेबो मानथों कैंडिडेटनि माखांनाय जों बुरुया महाराष्ट्रनि माखांनाय जों बुरुनाय सिनि हाबाय दफाना जों बाखि मुक्ति खायनाय मुक्ति माननाय नंनि साहाय्य नाङो ताखरो बुकर नंनि जदि साहाय्य माय हालाय महाराजाबो साचैबो साक्सेस खालायमिया सिनिफ्राय ताखरो बुकर विभिन्न राजनीति दल फायनाय लुप फुनुंनाय षड़यंत्र खायनाय जों बेनि कक्ता खालादि ताखरो बुकर बीजेपी सरकार तो सेस डाबल इंजिन सरकार जीरो जोंना हा जीरो ता बर्तमाने सीपीएम बाय कांग्रेस मता जुरंगनि नाय दङ एत बसबो ता खालाय जुरंगिया ताबो त्रिपुरा मथा एकक से लड़ाई खायनाय आगामी 2000 बाख्या बुखरबाय हानि बागै दफानि बागै जों थैरुनि नांनाय ताखरो बुखर कोनो बर'रा कोनो दिन बाखा तादैदि सरकार फायनाय कांग्रेस सरकार फायनाय बोतरनो कोनो दिन बाखा तादैदि सारा त्रिपुरा राज्य से एसटी सीट 20টা सीट দিয়ে जों सरकार 2018 সালে পাল্টায় ডাবল ইঞ্জিন সরকার তামাও হাতাবো কোন প্রতিশ্রুতির মানে একটাবো দায়িত্ব পালন খাইয়া 10,313 জন বসে নিনি কর্মচারী বেতন বাড়ি জানাই 20,000 আগরতলা দিয়ে 3 লাখ মানে 3 লাখ আগরতলা 3 লাখ মানে জায়গা হয়েছে নিনি সিমেন্ট রড বালু যত কিছু বাকি 3 লাখ মান जों बाखै 1,30,000 रां जों बोथोरनो बुजिनो नाङा ताखरो बखरा साकिरि खाइ दङ तियासार साकिरि साब जागै कक जागै साब जागै गुलि मुहा बिचार माया सिनि बागै करै जों हलाय वागमा करिनि वाक्सा तगमा करिनि तक्सा जानि क पारा नुवो बिरदि सादि ताखलाय फेब्रुवारि 16 तारिख बुरंनाय आनरसिनो जों बुर मारनाय बिरावबो सालायदि सालाबो सालायदि राबा रातिबो सालायदि दुगना सानों तेनोंबो सालायदि इमोसाव हाचिनि एकमात्र थांताय उपाय ताखरो बुखरो बिनि बागै जों आबो विधानसभा बासकां विभिन्न रकम राजनीतिनि दल फायनाय कत रकम षड़यंत्र खायनि फायनाय बेनि कखिना एकदम तासि ताखाना दि बिनि बाय ताखरो बुखरो समयबो कम जेब खुरुङो माय खसा सागा खुमानि इ आनि किसिसा कक सामानि बाय बुल ब्रान्ति तंखलेबा ननो माप छन हा ती परमथा आइलथौ सिनि बुबागर आइलथौ दाति सिनि गाटा त्रिपुरा ल्यान्ड मिजोराम दिसा खाया सिमोनो सिनि प्रतिज्ञा हामबाय बाग्रा
Thank you. Karena hambai ini panimaga hamjagnai eba chini kamio gari borokno chubanai eba je borok hamjaga sang chubanai ebong dofani bage tini ongkhorjak age bo samung khai tongo chini sar president Zahir Moitiprana ang belai kena kulmung ang जों बुद्धि ऐदे सिपम जों बुद्धि खा कांग्रेस जों बुद्धि खा बीजेपी बुद्धि खा मात्र ये पार्टी से सिमिया सारा चिनी तिप्रा से जे कपाल खमिया उतो सलाई जागलिया अलाय जों आरो जों सरकार बनाया जों पार्टी बनाया एकमात्र जों बुबाग्रा माननाय तामन बागे हलाय चिनी जातिनि माथनि बागे मोनेबो वानसुक दि जाति माथानाय एकमात्र चिनी बुबाग्रा माथानाय आरो केबो पार्टी माथाङै माया खाने फाइनाल 16 तारिख निर्वाचन से निर्वाचन जों ए तिप्रा माथाना बुट माने तामन बागे जों बुट नाय बो कहम के वानसुनो नाव तामने हलाय नाय दि जों तिप्रा माथा आमरा समारे बुट नाय एकमात्र आनि फाइनाल बुसा बुदै आनि बुसुक जरे जों ता कष्ट माने जेमेन बरनि भविष्य जाते कष्ट ता मानथों जों ताबो लामा गामिया माय माने बर फाइगा बरनि बरजमो गेरति बांगाय परे लामा गाम मानथों गेरति बांगाय मारे परे फेख तामने जिनि हा करिखो जिनि जाति करिखो जों मिजोराम नागालैंड बर खलायते पार्टी खायबनो बीजेपी खायदि सिपिएम खायबो मुंसांगिया मात्र जिले ताबु जों पार्टी खाय राजनीति खायनि समयया जिनि हालाय ताबु खानो नारगानि जिन जाति दख खायनिसे लामा बाग्रानि बिसिंति खायै ए सुलातरे बुट लायसे जों हानो मोथां मानाय जिन दफा मोथां मानाय बायखरनि प्रदीप yang दक्टर बथाजाखा सरकार समय सरकार सलाय करे माया जिन आंनि तंग 80% आइन करे हालाय आइन करी बागने चिन जाहो पुलिस प्रशासन करे हाले एकमात्र ग्रेति हालायसे चिन लगा आइन तनाय पुलिस तनाय जों जतन यागनि यखनाय बुन बागने हाकला वानसुगदि चिनि बरखलाय तामा आननि नि बसना चाकरी हालाय आन बसना चाकरी रानि सयरे हालायसे बुदि हा सि बुदमा बाय नि नगनि बसा चाकरी देबा माया बुद परनि कक्से नि नगनि सालनो रमफ्रेउ हारखिनाय बिचार लुबाय नों बुदुइ सरकार आचुर बनि बैसिनि बुल जों के वानसुगो फाइनि नगर लिस्ट खाया ने राबार बागान ननो रेनाय हिनि लिस्ट खाया ओ आं राबार बागान मानाय आं ताबो सिपिएम भोट दिरि आं ताबो क्वाइ बागान मानाय आं बीजेपी भोट दिरिसनाय आं ताबो आनि नगि लामा गाम मानाय हिनि आं कांग्रेस भोट दिहाला लामा गाम दे मानाय माया भोट लाय थाने माते नों बुरि हारै रिरि हा माते दिनि रेनाय खोनागाने इसे 74% बदि थंजाखा आरो बुजु थंजांनाय बै मागिना इ लास्ट संग्राम इबो हालाय पार्टीनि संग्रामिया सरकारनि संग्रामिया इ हालाय जिनि हानो बसानो जातिनो रक्षाखानि संग्रामसे खालायसे जों हामजांमा बायसे जों मा पाइनाय आरो जिनि बर वानसुगो ओ आनि हा इसे हा आनि दङो इ हा बर थांनाय वानसुदो मान ए जाताव ईद बातावता उलिरो ईद तगनाय बबो जों जेमेन आं तपन देबा जेमेन दा मर्ता मोहन तिप्रा जेमेन बिदा मोहन तिप्रा जेमेन जों जत तिप्रा जेमेन बबो राजबंशनि बरकसे मादा ता ईद बाता पुगुइतुं सिरि सिबना इ राजबंशनि बसन सिउदे सिया बर कुस बिहारनि कुस राजानि बंश तावन बागै जों जेमेन ओ 74 बसा खासिया ताइ कष्टमानि दङो बुनि बागै बुबारसो लास्ट फाइदो बुति जेमेन तांथों नि जों जत ताबो इ बारनि बागै कावै दङो बुनि वानसुगदि बुट कटारिया निनि बुट बायसे जिनि कायसा बुट बायसे जिनि दफानो माथां मानाय जिनि कायसा बुट बायसे जों दफानो बुथि मानो बुथार मानो नों सरकार रेखा जिनि 2018 जों सरकार आचु रेखा नों जत जों बुट रेखा बिजेपि ना तान बागै सरकार साइनि बागै तान बागै लामा गाम लाने बागै तान बागै आनि एलाका ते पुलिस हालाफो आं का बिसय देबा तमिन बुथार जाका हे आं सिबिया नरनि नगनि बुथार जाक मानो हालाय जों सरकार आरो नांलिया जों नांगौ मात्र ग्रेटर टिप्रा लेक सानि मुसुं जों कम्प्रमाइज खाया जों जिनि बर खालाय तामा लिडार जे नेता बर बर आगिन नेता तामा खाय सरकार जन इलेक्शन गाना हालाय तामा खाय रां माहालाय फुरक मात्र जिनि जनगण हालाय गुबै बाय हिमि दंगो आरो सोर खाय नेता हामिया नेता रां सिमिया लुप चेरनि लुप एमएलए लुप निनि पदर पर जिनि लुप बाय जों खालायै जिनि दफा फारजागो सेम तिनि तिप्रा मथाबो जों इथि जेमन ओंनि दंनाय पातर जों जत सिकार खरसा खननै बलिदारन जों मासिनाय बदमान बस बिनि पर तामांनाय सारा भारत बर लेखा जांनाय बर लेखाले तामांनाय ताबो जों 31% आगे जिनि 80 99% तंगाने जिनि बुकुं बाराय कुंथाय बारा तिलु कमिटे जों ताबो 31% जिनि तिप्रासा बुकुं बारायनि बागै हाले वानसु थाय जों नांगो जिनि बुबाग्रा जे जागा बो निजिनि हानो जिनि राजबारिनो फालिसे निनि बागैसे जिनि खायद हलाय जों मनो वाइसले जों लोगि थनांगो आयो दे
मोनगे जत्त जों खावान थुगदि थैनाय सासेल बर' आसेमा थैनाय माथोर नों आं थैफानो जों कष्ट मामान जेमन जिनि फाइने बुसा बोतैरा कष्ट तांथैनि से बोबाग्रा मखल मुथि क्लाय काबे दिनि आन्दोलन खायतों दिनि बिसिंग दिनि बने प्रचार बने बिरक सबाय पयबान का सबाय दिनि चाकरि का सबाय ता फालगा दिनि बुटा ता फालदि जों वानसो आने कायसा बुट हालाय तामरि आलाय ताम ए दे माते निनि कायसा बुटबाय निनि नगनि साजगन नि नगनि साजलान बुथाजाक मानि रमफेजाक मानि बुथाजाक मानि मथाङै मानो जिनि कपाल बुरसक दं जों सरकार सालायफानो ए जिनि कपाल हामियाबो सालाय जाग्लिया हाले एकमात्र सालाय हालाय लामा जिनि बो बाग्रानि बिसिं देखायै गेराति बनाले जों सालाय जाग मानाय ताउके बुखा आंके कक सालिया जिनि फाइने बिसिं सुरु एक बार सुरु जे मा बाबा रां जत्त न यात्रम खुम जागो एकमात्र जिनि बो बाग्रानि मतायने जों जत्त लगिरि वइ जों कापला खायना इरो जेफना एमएलए नथो जेफना टिकेट मानथो मात्र जों बो बाग्रानि नाहारै जों बुट पारनाय बो बाग्रा बिसिस माखनाय आरो जे जिनि बो बाग्रा बो जेबो बायमैया आर पुलिस का कक साइक्लांनाय नरंग बो बीजेपी रक जों एबान प्रोसेस ता खाय दङ बो बाग्रानि दारो अनेकटा सोशल मिडिया फायो बो बाग्रा एलएनएन सिनाय बीजेपी बाय बो बाग्रा बीजेपी कांग्रेस बाय एलएनएन सिनाय छ तावन बागे बीजेपी कक्सा किरि जागै दङ सिरिन बागे ओ नने बाखादे सबाय मानहनि वानसोखौ बुजिखा मातर बो बाग्रा पुलिस का कक साका नो एलायंस एन्ड नो कम्प्रोमाइज खाने हाले एकमात्र जों ग्रेड रिप्रेजेन्ट आरो राहिनि गसिरि बो बुखुक बाया कागज बाय संविधाननि आइन बाय खाय कागज सय रुय जत पाब्लिक बसका बो फंनाय ग्रेड दिबन बर गसिहा नि संविधान नि मते गसिहालाय जे बो बाग्रा एलायंस नाय मिसन गसिया बन बागे जों सि प्रोसेस जों खायनि सका हालाय जों फानचा खाय 1 मिनिट ए सुलतरे भोट नि पर निर्वाचन भोट देमानि परे हालाय बो दिनै सपायनाय तावन बागे बीजेपी सरकार चाहिए एवं दिनै सारा तिप्रानि मुस्लिम थं वान बो ग्रेटर तिप्रानि समर्थन खायखा ग्रेटर तिप्रानि दिनै समर्थन खायखा तार माने दिनै 2023 नि 16 फेब्रुवारि परे 100 कक सालिया अनि कक सामानि नां नर मुतनारदि कासेन वानसुदि दिनै बो बाग्राना बिसिंग दिल्लीनि गभर्नमेन्ट एवं केन्द्रनि गभर्नमेन्ट बीजेपी नेशनल पार्टीनि गभर्नमेन्ट दिनै बो बाग्राना दिनै किरि जागै दंहा चिकन सा पार्टीनि किरि जाखा तामनि बागै जों थानचा तंनि बागै बुनि इ थानचानो नर मारनाय इ थानचानो सिदो इ पार्टीसन चाहलायसे बो बाग्राव ति हेमांनाय बुनि जरा दिनै थानचाखौ फाइ करनबो आं दिनै ससियल मिडियानि बुसकांग दिनै जयनि प्रोग्राम बिसिं देखायो आर जरा फाइ करबा कबको फादि वाइसा पार्टीने वानसुया बै नों जे पार्टीबो खायदंदि एक बार निनि बसाबतिनि मकल मुक्ति मकल नासिगै निनि बुसानि मकल नाहरै निनि बुसानि तिनि मुखांना नाहरै बुट इनि सकां वानसुगै बुदिदि कारण निनि बुसावा जदि भबिष्यत करि हालाय निनि जीवन शेष निनि बुसानि भबिष्यत कमानाय सागनि बागि तावान सुसिरि सुरु एक बार निनि बुसानि बावन सिरि आबें बुरा बुरिनो सानो जों बुसले बासि बसाबति र शान्ति तंथं बोने एकमात्र लामा ग्रेटर तिप्राने सिग्रेट बा 100% अंनाय बोगना बिसिं तिखायो जों थानचार बिसिं तिखायो जतना हामबाय एवं बु बाग्रा आइग्लक तंथं एवं जत आन्दोग वासा हिन्दी बु बाग्रा के Front dekat tabu sini pasar lama gua makan sudah kering dekat sebentar asa kayak हामबाय जों कासा रिक्वेस्ट कृष्ण माइन्ट्री प्रभु आंकाचा रिक्वेस्ट खायका गोबां मानसिनि पारा रावबो सिया नुया गोबां मा बैरावै जों फालजागै दङ होनना सिनि पारा मरावबो जों नायनाय खायका गोबां मा रास्ता गोरै दैनि बागै असुबिदा आरो गोबां मानसिनि माहिति जों सास्रागा जों खालायजाग दङ अबनि बिसिंथिगा जों नायनायदि चैत्र मासनि समायखारनिखौ जों बानि तिरनसो जों मा दङ इनके गोबां मा रास्तानि फाइसिं खान्थि जों अनेक नुंग्रा होनना जों वान संगा गोबां मा जों बीजेपी रावबो जों वाइसासिनि नखरावबो बीजेपी नि मिटिं खायजा इनफाना ब्र इनके रनाय मिसाबादि जोना साइक्लांखा अबनि बिसिंथिगा नायनायदि सिनि कालबार फाइसिनायदि कालबार जोना ब्रिज वायर नाय हिसाबै त बीजेपी तिकिगै जों बीजेपी ना बरुखा बीजेपी ना जों बरुमान बिसिंथिगा बीजेपी जितिखा जिति माने बिसिंथिगा ताबो जोना मुंसाफानसि जोना जों जि सामनोते जोना दिया इनफाना ब्रकेन गोबां मा जों ताबो सिनि पारा मुरान बिसिंथिगा गोबां मा ताबो इमातो सेन्स खाय थांपायगै तारा 2-3 दिन बिसिंथिगा ताबो बीजेपी नि मिटिं फाना सीपी नि मिटिं फाना जोंना रिक्वेस्ट खायना इनफाना जों ब्रकनि कोना जों यासागै जों कुनो लाभ करे इनफाना जों गोबां मा आं कायसा सानाम जौगा आंबो त खोब बयस कमसे ताखना 18 प्लस गागै दङ इनफाना सिनि तिप्रा सा जों दिसि थिक थानसांमा गाइ माने
जों जुदि थांना खानायखौ जों हाइजुबो काप जों नांगौ एमफाना जों जुबो काप जों थांनायखौ जिनि सागसे जों फान एमफाना बुबाग्रा सागन राव जेदिसि आना हामजागै दंखायनके अबिस फाइदि राव जितिदि हाइपान रावनि मानथाय संथाना अबिस रावनि यागसे याफारगेरनाय बुबाग्रा कुनु दिन फना नागला जतन थानिगा रावनि या नि बुबाग्रा गोबांमा लन्डन गोबांमा थाइल्यान्ड रगस जत थागा बुबाग्रा थानिगा गोबांमा थाङै लन्डन अमेरिका होइते जत साखा त्रिपुरानि कक्थैना हिनपाना दाबि सानका हिनपाना बुबाग्रा सना सागो नरौ जिदिसि आना हामजागै दंखायनके नरकनि मानथाय संथाना अबिस नाय हिन नरक बुबाग्रा सना सागो हिनपाना बिस्कांगा गोबांमा जानुवारि फेब्रुवारि 16 तारिखआव गोबांमा सिनि बिस्कांगा सिनि election fight ang order ang gusto natin Korea dire gusto natin mukol kacang gusto natin anasor marka gusto ঠিক bur kabang ma hamza go hiban na di sing zakhan ke kabang ma sini manthai chuntai kabang ma sini saga obisho chobisong himpana na di kabang ma sini ba sinirton moni mot emaka sinirton moni para hinjaga kabang ma buibe sing thingpli jaga na di supply pheka duita pheka supply ekta maga ar ekta maya toini bagai se kabang ma osubidar sang ungui tong sitra ma san dakha inke sing tei ma kuya bhani tirau se sing ma to asuk jara ke sinirton moni mota bigup ungui tong hiban tman bagai sing BJP be फाजा खाबले गोबां मा IPF दे मुथों गोबां मा कत कसो जों फाजा खा माने जों आरो कुनु फाजा लाब करिका जों ताबो खासिखा जों सब किसु सिनि मबाइल दं खाने जों नाय बे मबाइल रेगा जत सब किसु खुला खाने किसु बुबाग्रानि मंसोंनाय कुनु इ हागा कुनु आं सागा गोबां मा आनि रिक्वेस्ट बा आं रखनो सागा इ हागा जाते तिप्रा सा गोबां मा कुसु कुतर ओय मानाय सागा इ रायजा गोबां मा तिप्रा मथा सारा कि सरकार फागि माने आनि कुसु थिकवान सुबायना आनि कम थाका तिप्रासा आयोग लौथो बुबाग्रा आयोग लौथो एगा तमा गले सुविधा र असुविधा तमा बबेसर माखा निकलै दाबे दाउने गले ब महा जे खबा दाबेले मानाय जमा आगे बिन कौलै सिना मारको नो मया हो मया आखले तिनी रास्ता बचाया आगे कारबार खया वनबो सया महा कोनो असुविधा ओले असुविधा से ओबनो वो पार्टी फाइग्रा अवस्था देनो आहार नाय ये पते से सागे थांखा पाइका जरा बोर्ड माखा पाइका अगर रहि रह जानो लेखा करे परा करे रहि हो जानो जे बौनी कोने मते रहि रहनो ए उजाखले माखले थरे इराय अतेगे माथो मायाथो तिप्रा मथानो जति चाहिँ आं सोक थैबा आं निचे आनी आथै बैगना सालानि जाते बसना साइकल नाय आखला आं 3 inch रला आं मानो इ कुसुमान रला मानो आं सुना सबार आनी अबो खाइजाखा